Ayo di mana? Gaya. Ombrai biawai maksudnya boruannya kejar nara lene. Pramani mix aja bay. Kinam kosele gautu oleh ekbar kosen. Kilguri Bondaijar. Uma na Burma. Hello logoफोर खुलुमबाय आं साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय आंजों लोगोसे दङ ओरैजाय बिबार दा इनिफ्राय आङो नैबे ब्लगखौ बिबार दानि मबाइलजोंनो बानायदों आरोना आंनिया मबाइला एकदम माने मा बुंबावनो आरोना ओमफ्राय दा बिबार दानि मबाइलखौनो लानानै आङो नैबे ब्लगखौ नैबे दिकियाजुलि टाउननिफ्रायनो आङो नैबे गारि सिंनिफ्रायनो स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना बार सिउ नांनायजों बरियानो गारि सिङाव थांगासिनो दं दायो हाबायावहाय ओमफ्राय जोङो दा साब्रै दं नैबे गारियाव बिबार दा आदा जितेन ओमफ्राय ओरैजाय आदा लुकास 346 minutes later. थ' लोगोफोर दायो जि जायगायाव हाबा जादों बेवहाय सफैबाय आरोना नायनो हागोन नै जोंनिया गारिया नैबे गंसे बेनिफ्राय नै जोंना हाबा जाग्राफ्रा ओमफ्राय नैबे गंसे ओइबे गंसे गंथाम गारि दायो हाबा सिङावहाय हाबनोसै हाबा सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायनोसै मा देखायनो हायो मा मोनजागोन नैबे गारिया गोदान लाबाय सासे लोगोआ जोंसो माला लानो हाबावगोनफ्रा बे जोनोमाव लानो हानाय नंला नामा गारि नै हाबा जाग्राफ्रा गारिया नै जोंनि आयाव दोनबाय दायो हाबा सिङाव हाबैनोसै आरोना मा मोनजागोन नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नायलांबाय थाब्लानो जाबाय তোর বিয়াতে খাবো মনে হইছিল রে কম দাও আহা বছর কম তোর বিয়াতে পুরা নাচেও লাগে না এই মানে हिनजाव गोदाननो हाबा जानो फैबाय जिया माबा मोनसेल' होलांनांगोन नालाय दायो होनो थाखाय रेडि मेथाइ दामगासिनो दं कपिराइटसो फैसिगोन नामाब्रा नै नैबेनो हिनजाव गोदाना नैबेयो जाहैबाय जोंनि पार्टनार ओइ बायदौना बनियासोले बायदौ बिब' हाबाखौहाय नैबेयावहाय दानगोन आरोना हौवा गोदाना फैथ'वाखै दायो हौवा गोदाना दा मोनानि 8टासोआवसो सफैगोननो ओमफ्राय दा नैबेयावहाय दानगोन आरो हाबाखौ नायनो हागोन नै मन्दपखौ बिसिनि मन्दपा माबायदि नै आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरोना मन्दपखौ नैबे आरोना मन्दपा बेवहायनो दानगोन आरो हाबाखौ दा नै दायो फट' खेबजानो नागिरदों हिनजाव गोदानजों जोंना एक्टरफ्रा नै केमेरामेना डिसिलारजों नै बेयावहाय दायो लोगोफोर फट' शुट खालामखांबाय हिनजाव गोदानजों फट' लाखांबाय ओमफ्राय दा नैथिंजाय मोसागासिनो दङ दसे जिरायथ'बावनोसै माने हाबाया जाहैबाय जोंनि लोगोनि बिब'नि हाबा आरोना जों मोसागासिनो दं नै एसे इन्जय खालामनो आरो हाबा नालाय नै बिनिनो बिब'नि हाबा आरोना दायो माने ओंखाम हटेलाव हाबनोसै ओंखाम हटेलाव मा होदों मा ओंख्रि दं नोंथांमोननो देखायनि र' मा मोनजागोन ओंखाम हटेलाव हाबनोसै दायो ओंखाम हटेलाव हाबनानै एसे ओंखाम जानानै लानोसै ओरै मोनोब्ला एसे मोजां जागौमोन आरोना लोगोफोर गैया जानानै लाग्रोनोसै दायो ओंखाम हटेलाव ओंखाम जानोसै ने बरियानो लाजिलायदों ओंखाम हटेला मोननैलै नैबे मोनसे बेनिफ्राय ओरैजाय नैबे सिङावहाय मोनसे दंबावो आरोना ओंखाम हटेल के बुस्थु इथ' सालाद थ' लोगोफोर दायो मोनफैजोब्बाय आरोना मा आइटेम दं नायदो सालाद पापर आलु भाजि अमा बेदर नै अमा बेदर
नङाब्लाथ' आरो हाबायानो जाखाया नङाना जोंनि बर'नि हाबायाथ' आरो अमा बेदरानोसै अमा बेदर गैयाबाथ' आरो बर'नि हाबाया माब्लाबाबो जानो हाया नङा लोगोफोर मोनफ्रोमबो हाबायाव जोंनिया अमा बेदर थाखायो अमा बेदर गैयाब्लानो बर'नि हाबा नङा ना मा बुङो लोगोफोर नै अमा बेदर दायो माने जाग्रोनानै लानोसै आरो ना ये माने मिरामिस हा ये आज मिरामिस नाखायो थोय दे इपिने थोय दे आमी लागिले लय लं जोंना नैयो बिबार सादाया माने मिरामिस आरो ना दिनै ओमफ्राय दा बे मिरामिसावनो ना थानायखौ होलाना होबाय आं बिदोंमोन जानो ओमफ्राय लांबाय आरो गारनो दायो जाग्रा लानोसै ना नै माबा माबि मोनफैलागासिनो दं नै नाबो मोनफैबाय नै आरो बोरमा बेदर मोनफैबावबाय होरो आंना बोरमा बेदरा बेयो नै आरो बोरमा बेदर मोनफैबावबाय नै नाबो मोनफैबावबाय बेदरानो बेदर जाबाय नै अमा ना बोरमा दासो मोनसे सफैगासिनो दङ माने बेदरफ्रा आरो ना लोगोफोर नै बेबो जाहैबाय बोरमा बे बोरमा ओमफ्राय बे अमा ना बेदरानो बेदर 2 hours later. लोगोफोर बरियानो जानानै लाबाय बोरमा बेदर अमा बेदर मिस्टि मा दङ एकदम हेनथेन जाजोब्बाय दायो हाबासालियावसो हाबनानै देखायनोसै आरो ना मानसिफोर मोसालाबायनायखौ खेबलाबायबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ फेसबुकाव नायदों फेसबुकाव फल' खालामना लानो हागोन नैबे जायगानि नामखौ बोरैबा होनदोंमोनलै खिलगुथि ना खिलबारि माबा मोनसे होनदोंमोनलै नैबे गामिनि नामखौ आरो ना जायगानि नामखौ ओमफ्राय बेयावहाय मानसिफोरा बर'आनो गोजा आरो ना रायलायनायफ्रा माने मिक्स जाजोब्बाय ओइ कि नाम কৈছিলে गावटु एकबार कसन खिलगुरि बन्दाइजार माने नैबे जायगानि नामा खिलगुरि बन्दाइजार आरो ना लोगोफोर ओमफ्राय बेयाव माने मानसिफ्रा बर'आनो गोजा आरो ना ओमफ्राय रायलायनायफ्रा मिक्स जाजोब्बाय आरो ना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि